खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 3 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 17 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना थुलुंगा आरो मोनफुंनायफोरजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानाय एबा बाख्नायनायनि जाथावना दं। फालांगियाव गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोजोन आरो खुसि थागोन। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाया गोख्रों जागोन। राङारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन आरो जायखिजाया थाबथानाय रांखौ मोनफिननो हागौ। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना सांग्राङै थिरांथा लानायनि सान। खामानिनि जायगायाव माखासे जेंनाफोर नुजाथिगोन, नाथाय नोंथाङा बेफोरखौ नोंथांनि गियानजों सामलायगोन। फालांगियाव बाहागोदारिफोरनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। नोंथाङा नखरनि सासे गेदेरनिफ्राय लामा दिन्थिनाय मोनगोन। हाबा जानाय जिउआव गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। सावस्रिनि फारसे जुनिया नोजोर हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव गोदान खाबुफोर मोननो हागौ। सोरबा लोगो एबा बाहागिनि मददआ मुलाम्फा गोनां जागोन। फालांगियाव गोदान फोनांजाबनाय जोनोम जागोन। नखरारि जिउआव खुसि फैगोन आरो सोमोन्दोआ गोदै जागोन। फरायसाफोरा सोलोंथायाव जाफुंसार जानो हागोन। रांखान्थियारि महरै बे साना मुलाम्फा गोनां। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रांनि निला गाब। कर्क राशि। दिनैनि साना ओरैबायदि मोनसे सान जागोन जाय नोंथांनि गावखौ फोथायनायखौ बांहोगोन। नोंथांनि साख्रियाव गोदान जागायजेनगोन। फालांगियाव मुलाम्फानि खाबुफोर सोमजिगोन। नखराव मोनसे गोजोनथाव हाबाफारिनि थाखाय मोनसे बिथांखि बानायनो हागौ। हाबा जानाय जिउआव अननाय आरो हेफाजाबआ बांगोन। राङारि मुलाम्फाखौ मिजिंथिनाय जायो। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनैनि साना साहस आरो थिरांथा लानो हानाय गोहोखौ बांहोगोन। खामानि मावथायाव बैसोगोराफोरनिफ्राय मान मोनगोन। फालांगियाव सानस्लाबै मुलाम्फानि जाथावना दं। नखराव गोजोन आरो खुसि थागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि दिदोमथिया थाबाय थागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा जिउ राहायारि आयदायाव नोंथांनि खस्थ'नि आबुं बान्थाखौ मोनगोन। फालांगियाव बाहागोआरिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो बुजिलायनाय थागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव जाफुंसार जानो हागोन। जुलि जानाय जिउआ गोदै जागोन। राङारि मुलाम्फानि जाथावना दं। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाय आरो सहायनायनि आनजाद नायनाय जागोन। नोंथाङा खामानियाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव मुलाम्फानि खाबुफोरा बांगोन। नखरनि सिङाव अननाय आरो हेफाजाब होनाया जौगागोन। हाबा जानाय जिउआव गोदैया थागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा खामानियाव गोदान खाबु मोनगोन। फालांगियाव बाहागोआरिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखराव सोमोन्दोआ खाथिसिनाव फैगोन। मोजां मोनलायनाय जिउआव खुसि फैगोन। रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। सावस्रिनि सायाव गोसो होनांगौनि गोनांथि दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि सानथांखिफोरखौ जाफुंसार खालामगोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि खाबुफोर फैगोन। फालांगियाव मोनसे मख'जाथाव मुलाम्फा जाथावना। नखराव मोनसे रंजालु आबहावा थागोन। रमान्टिक सोमोन्दोआव खाथिया बांगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना गोदान खाबुफोर लाबोगोन। नोंथाङा जिउ राहायारि आयदायाव नोंथांनि गोब्राब नाजानायनि मुलाम्फाखौ मोनगोन। फालांगियाव जाफुंसारनायनि खाबु दं। नखराव खुसि आरो गोजोन फैगोन। जुलि जानाय जिउआव गोरोबलायनाया बांगोन। राङारि मुलाम्फाया लामायाव दं। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना गावखौ फोथायनायजों बुंफबनाय सान जागोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। फालांगियाव गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै गोदान खाबु आरो जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि गोब्राब नाजानाया फिथाय होगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव गोजोननाय फैगोन। जुलि जानाय जिउआ गोदै जागोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।